रायजोफोर जोंहा ढेकियाजुलियाव जानाय मोनसे घटना मोनसे जाथाया ससियेल मिडियायाव गोबां गोसारदों। जों बयबो नुदों, सोरबाफोर नुवाखैब्ला नोंथांमोना नायना लानो हागोन जे सासे उन्दै हिनजावसा गथ'नि मोदोमावहाय मासे गोसोम सिखिरि बानानै अर जोंनाय आरो रावबो नुवा माबोरैहाय अर खामो, माबोरैहाय बे गथ'नि मोदोमाव अरा जोंब्लावखो नङा होमबा? बेबायदि मोनसे सोमोनांथाव मिराकोल बायदि मोनसे जाथाया जादों ढेकियाजुलियाव, जों ससियेल मिडियायाव नुदों। खिन्थु गुबै बाथ्राया मा जामारदों बिनि मेन डिटेल्सआ दासिमबो ओंखाराखै। नाथाय ससियेल मिडियायाव जोङो नुदों जे जाथाय जानाय जायगानि भिडिअ खालामनाय भिडिअ फुटेजफोराहाय ससियेल मिडियायावहाय गोसारदों आरो माखासे माइ जिगाब खामनाय, जिगाबफोरखौ सावनाय, माखासे न'फोरा खामनाय, हारसिंनो खामनाय, बेबायदि जों ससियेल मिडियायाव नुदों। भिडिअ फुटेजखौ नोंथांमोना नायनानै लानो हागोन। दंनायालाय बे माने जानला मोनलाथ' हाया नालाय, बे माइनफोर सोंनाय जानोबो हागौ। बुंजोबनो हायाना। ओमफ्राय जेनेबा फार्स्ट टाइमाव माबायदि जादों होनदोंमोन? फार्स्ट जाजेननाया नोंसिनियाव जाजेननाया माने आंनावनो जादों, आंनि न'आवनो। माने फार्स्ट समावहाय हिनजावबो गैयामोन ना। औ। बे समावहाय माने दरजानि पर्दा सावना गालांदों। ओमफ्राय सेकेन्डआव बे बिदिनो फैबाय थायो दुफुर लाखार फैबाय थानानै दाथ' मानसि जावजाखानो नालाय एसे बारा जाबाय। जानायनि उनाव दा पासेन्जारा लांबाय अट'फोरखौ। लांनाय समाव लांनायनिफ्रायनो माने लोगोखौ लांखांनायनि उननिफ्रायनो लोगो जाबाय आरो दा। माने दा ओमफ्राय बे फायखाना सावदों, न'नि दरजाखौ सावदों होननाया सानाव ना हरावमोन? बिदि सानावनो गोजा गासिबो सावनाया मथा मथि मोनायाव गैया। 2:30 फुंनि 6टा 9:30। सानावनो आरोना बेफोरबायदिया। ओमफ्राय माने रावबो नुवा, सोर सावदों बेखौ रावबो नुवा आरोना? रावबो नुफेरा। सनितपुर ढेकियाजुलि हायलागुरि होननाय गामियाव सासे गथ'नियाव बियो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समावनो मासे गोसोम सिख्रिया फैनानै बिनियाव बादोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारना गारनायावनो अर जोंब्लावनानै बिनि मोदोमनि सिफ्रा खामजोबदों। नोंथांमोना दान्दिसे नायलांदो। गस्ला खामजानानै बे गथ'आ ओंखाम जाखांनानै आखाइल' सुदोंमोन, बेयावनो मासे गोसोम सिख्रि फैनानै मोदोमाव बाफैदोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारनायावनो अर जोंब्लावनानै बे गथ'नि सि गासै गाननायफ्रा खामदों। नायलांदो नोंथांमोना दान्दिसे। नैबे गस्ला सि बियो मैया खामनाय, मोगथाङावनो मानसि गाननायावनो खामो। नै दा जों बेखौ सावनानै बयेमाव सोना दोननो नागिरदों। नै बे गस्लाखौ गानग्राया नैबे नानियानो, बे नानियानो दानि ओंखाम जानानै आखाइल' सुदोंमोन, बेयावनो गस्ला खामजोब्बाय बिनिया मोगथाङावनो। नै गाननायाव खामखायो। नै दा बेखौ जोङो सावबाय, सावनानै बयेमाव सोसिगोन। नै गोबां मानसिफोर दं, नायगासिनो दं। नै गामिनि मानसिफोर, बिसोरो नायगासिनो दं, खोनासंगासिनो दं। आसरित बाथ्रा आरोना, सोमोनांथाव, माने हमदांस' हायाखै मा जादों। नै गामिनि नायगासिनो दं। नै बिसोर न'खरनि गोजा। आरो जों थांगासिनो दं, नै जिगाबाबो खामदों। नैबे जिगाबमोन, बे जिगाबा माइ मारा होनानै दोननायमोन। बियो मानसिफोर थाबाय थानाय समावनो आसरित सोमोनांथाव हारसिंनो खामदों आरो बे जिगाबा। नायदो। नोंथांमोना साननो नाङा जे सोरबा मानसि सावखुमादों होननानै, नाथाय मानसि थानायावनो नै खना खनला बाख्रियावबो खामदों, न' दरजायाबो खामदों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नैबे फायखानायाबो हारसिंनो मानसिफोर थानायावनो खामदों। खोबना दोनथ'बाय नै खामनायफ्रा, नै बिदिनो खामजोबो। नै खामजोब्बाय। नै औ नै खामनायफ्रा नै खामजोब्बायना बियो। खालामदोंना खालामाखै मिथिया आरो। नै बे नानिनावनो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समाव एम्फौ बाफैदोंमोन। बे एम्फौआनो अर जानानै खामबाय। दायो नैबे गस्लाखौ सावगासिनो दङ। नै
बे गाननाय गस्लाफोरखौ सावदों नै दायो माखासे खामबाय नालाय ओंखायनो मा जादों होननानै सावनानै बेखौ हांगारखौ बयामाव दोननाय जासिगोन